खुलुमबाय मीडिया आरो रायजो राजाफोरखौ दा नैबे देग्लायनि बे गोदान माबानि दाख्लै क्रिसमास जाखाबाय आरो बे फैगौ बे गोदान बोसोरनि हामलायनायखौ रायजो राजाफोरनो होनाय जाबाय। ओमफ्राय दा आं माने बड'सा फिल्म प्रडाक्शननि सोमोन्दै माने बिनि हिस्टरि आरो बोरै बोरै जाखो अनेक माबाफ्रानो मोजाङै रायजो राजाफ्रा मिथिया जे बड'सा फिल्म प्रडाक्शनाव मारै माबाया प्रडिउसारफ्रा सोर। दा बिनि सिगाङाव बुङोबा प्रथम जेला आं माने माबायाव आंना जिबनावनो ओरैबायदिमोन बर'नि फिल्म खालामनांगौ आरो बे समाव जेला आं कलेजाव 1980आव फरायोमोन होनबा बर'आ फिल्म गैया मानो बर' गैया बर'नो फिल्म खालामथारनांगौ होननानै ओमफ्राय बर'नि फिल्म खालामनांगौबा आं माबा पुना फिल्म इन्सटिटिउटआव फिल्मनि ट्रेनिं लानांगोन बिनि उनावसो आं बर' फिल्म खालामनांगोन। थ' बे थांखि बर'आव फिल्म खालामनांगौनि थांखि लानानै आं 1982निफ्राय माने पुना फिल्म इन्सटिटिउटआव जइन जादों आरो ओमफ्राय जेला पुना फिल्म इन्सटिटिउटआ 3 बोसोरिया कर्स जेला आं 1.5 बोसोर फरायो बे समाव आं थानो हाला आरो बर' फिल्म खालामथारनांसिगौ होननानै दा बे हिसाबै आं क'क्राझाराव फैनानै बे नीलकमल ब्रह्म ओमफ्राय स्पेसियेलि प्रथम फैनायाव नीलकमलाव फैदों जे ओरैबायदि जों बर' फिल्म खालामनांगौ होननानै बे नीलकमला बे समाव बुंबाय मा हाब बोरै स्क्रिप्ट लिरनांगौलाय आंथ' लिरफेराखै जेबो नङा आं लामाखौ बोरै लिरनांगौ खिन्थागोन दा बे हिसाबै स्क्रिप्टआ लिरनायनि थाखाय जों नीलकमल ब्रह्म ओमफ्राय हिरम्बर नार्जारिया माबा होबाय आरो माने मदद होगोन आरो बे जाबाय। बिनि उनाव बे राङारि नांगौ बे समाव जोंहा माने दंफांनि बिजनेस जादोंमोन क'क्राझारावबो गसाइगावआवबो बाव बे समाव रामेश्वर ब्रह्म बे बिराद बिजनेस माबामोन बे क'क्राझाराव ओरै माबायाव गसाइगावआवबो जोंहा महेन्द्र मुसाहारि दंमोन बे माने दंफां बिजनेस बिराद मावदोंमोन दा बिसोरनिफ्रायबो बिसोर माबानो हेल्प खालामबानो जाहैबाय आरो प्रथमाव मा जादोंमोन मा बेखौ आं बड'सा फिल्म प्रडाक्शना रेजिस्टार गोदोना मा जायोमोन फिल्म खालामबा नों बेखौ नों इम्फा माने इस्टार्न इन्डिया मसन पिक्चार एस'सिएशन होननाय मोनसे एस'सिएशन प्रडिउसारफोरनि एस'सिएशन नों जुदि फिल्म खालामोबा प्रथम रेजिस्टार जानांगौ दा बे हिसाबै आं बे समाव आं प्रथमाव सानदोंमोन मा आं हारसिंनो प्रडिउसार जानानै खालामगोन आरो बे समाव आं बड'सा फिल्म प्रडाक्शन माबायाव इम्फायाव बे प्रडिउसार एस'सिएशनाव आं हारसिंसो आरो प्रडिउसार हिसाबैसो आं रेजिस्टार खालामनानै रेजिस्टार खालामबाय बिनि उनाव लेबरेटरियाव खालामनांगौ लेबरेटरियाव खालामबाय बे नेशनेल फिल्म डेभेलपमेन्ट कर्प'रेसन NFDC बाव र' स्टकनि थाखाय फिल्मनि थाखाय रेजिस्टार खालामबाय बे समाव आं प्रडिउसार हिसाबैसो आं खालामदोंमोन आरो बेनिफ्राय नैबे माबाखौ प्रथमाव महेन्द्र मुसाहारि गसाइगावनि बेनिफ्राय 5,000 थाखा चेयारमेन हिसाबै आरो बे समाव प्रडिउसारा आंमोन खिन्थु बिसोर चेयारमेन हिसाबै देनां बेनिफिट जागोन आरो बे हिसाबै ओमफ्राय प्रथम माने गसाइगाव महेन्द्र मुसाहारिनिफ्राय 5,000 ओमफ्राय क'क्राझारनि रामेश्वर ब्रह्म ओमफ्राय 10,000 बे 15,000 थाखाजोंनो प्रथम मोनसे शुटिं खालामजेनदों आरो जों बे देवानि जे बे माबा होया होमबा फैसा 500 थाखाल' हो होनाया बे सिनखौ बे 15,000 थाखाजोंनो खालामदों सानब्रै शुटिंमोन बेखौ खालामदों ओमफ्राय हादानाव थांनानै बे थगायजानाय माबानाय नांलायनाय बे शुटिं खालामदों बे आलायारन इन्टार शुटिंआव बे 15,000 थाखाजों बे सानब्रै शुटिं खालामनायावनो आं बेस्ट माने रिजाल्ट मोनदों आरो नोंसोर रायजोफ्रा नुगोन बे पिक्चारखौ नुबानो बेस्ट क्वालिटि आरो बे प्रथम 15,000 ओमफ्राय शुटिंआथ' बे समाव आं हारसिं प्रडिउसार हिसाबै खालामदोंमोन बिनि उनाव आं सानदोंमोन मा गभर्नमेन्टनिफ्राय मदद मोनगोन आरो बे समाव जोंहा मिनिस्टार रनेन बसुमतारी न' खाथिनि जेनेबा क'क्राझाराव जेला थांबाय जे ओरैबायदि आं शुटिं खालामबाय दा गभर्नमेन्टनिफ्राय माबा हेल्प मोनगोन नामा ओमफ्राय गभर्नमेन्टआथ' बेबायदि स्किम गैया बेबायदिखौनो हेल्प खालामनाय गैया जों लामाखौ नुयैलाय ओमफ्राय जों बे जाय फैसा होदों आरो होबावगोन बिसोरखौ लानानै जों पार्टनारशिप फर्म खालामनानै जों बे फिल्मखौ खालामसै होननानै बिनिफ्रायनो नामाथ' बे बड'सा फिल्म प्रडाक्शनानो ओमफ्राय जों डिड अफ एग्रिमेन्ट खालामनानै उनाव आरो बे 10 जन मेम्बारा माने माबा जादों आरो बेनो बे जों एग्रिमेन्ट जादों बेनो बड'सा फिल्म प्रडाक्शन आरो बाव पार्टनारशिप कनसार्न बाव जों 10 जनाबो समानजोब आरो बाव खिन्थु फिल्माव जों मा खालामदों जेब्ला फिल्मा कमप्लिट जाबाय बाव जेनेबा रामेश्वर ब्रह्म बिना फैसा एमाउन्टआ बुरजामोन ओमफ्राय आरो सासे दंबायमोन जोंहा कल्यान बसुमतारी बिनाबो एमाउन्टआ बुरजा दा बिसोरखौ जों सनमान एमाउन्ट फैसा बांसिन होदों हिसाबै बिसोरखौ सनमानाव जों चिफ प्रडिउसार हिसाबै दोनदों ओमफ्राय जायहा एसे खम होदों समानैनो बिसोरखौ जों एस'सियेट प्रडिउसार दा बे हिसाबै सानै चिफ प्रडिउसार ओमफ्राय 7 जन एस'सियेट प्रडिउसार ओमफ्राय आं फैसा होआबाबो आंनि बे खामानियानो आंनि माबा होननानै केपिटेल होननानै बेखौ कयन खालामदों आरो बे फिल्माव आं होदों आं एक्जिकिउटिभ प्रडिउसार खारन आं बे प्रडाक्शनखौ एक्जिकिउट खालामदों नालाय दा बेनो आरो माबाया बे आलायारननि माबाया बे आलायारना 10 जन बिगोमा दं आरो माने प्रडिउसार पार्टनारफ्रा आलायारननि असे बिगोमा आरो जों माने मा फिल्मा एखेयानो दं खालि मोनसेल' सिनखौ दाननाय जादों आरो जेराव माने मा बै खारन बे फिल्मखौ जों दूरदर्शनावबो देखायनायनि मोनसे लाहार फाहार खालामदोंमोन नालाय दा बेखौ टिभियाव नेसनेल माबायाव देखायगोन बयबो नुगोन दा बाव मोनसे दंमोन मा
बे जेला बे फिसाला देरसिना शिलंनिफ्राय फैयो मोनसे सिन दं आरो बेखौल' दाननाय जादों बाव मा बिमा माबा दाउ जौ बिदै बे दाउ बेदर जानो बियामोन होनबा बिमाया दाउ बेदर होआ होनबा बे सिन दंमोन बे समाव जौ लोंनो जौ लोंमोन आरो बे माबाया एक्टरनि माबाया माने बे फिसालाया आरो कैरेक्टारा ओमफ्राय बे रुवाथिया जौ होफैयोमोन बे समावनो जौ होफैबा बे रुवाथिनि आखाइखौ दांहरो आरो बे दा बेखौ एसे माने टिभिफ्राव देखायबा माबाफ्राव देखायबा एसे उसुबिदा मोननानै बे सिनखौल' दाननाय जादों आरो बाद बाखियाथ' एकदम थिग दं स्ट'रिया दा बहुद मोजां रेसपन्स मोनदों नाय दोबै नायो बयबो आलायारनखौ नायनो लुगैयो नायो दोबै ओमफ्राय बहुद मोनसे दंना आलायारन फिल्मा ओरैबायदि बेखौ नायबाबो जेनेबा इभेन आं माने फिल्म खालामग्रा हक बा खालामग्रा नङाबाबो खनसे नायबानो जोबा आरो नायखांनायनि उनावबो आरो माबा नायो माने जेरै बे माबा ओंख्रि गोथावखौ जेनेबा एसेल' खुरैसेयाव जानानै जे जाखांनाय लोगो लोगो जोबनानै जे माबा मोना होनबा थोआ आरो जाबावनो लुगैयो दा आलायारनखौबो थिग बेबायदिनो नायखांनायनि उनाव माने नायबावनो हायो लुगैयो दा जायनि थाखाय माने खम मोनजादों सानो आरो बे खुरैसे गोथाव ओंख्रि माबा नालाय बेखौ जाखांनायनि उनाव जेरै मोना होनबा थिग आलायारनखौबो बे नायखांनायनि उनाव आरो नायफिननो लुगैयो माने माबाया गांगाया आरो आंगायगाया दा बिनि थाखायनो हयथ' माने ओरैबायदि मानसिफ्रा माने आरो दंबायो मोनो आरो माने नायबावो होनो जेनेबा मानसिफ्रा अनेकानो होनो आरो नायबावो इभेन दाबो आंबो बे फिल्मखौ नायबाय जेनेबा आरो जोबनायनि उनाव आरो नायफिनबाबो बाया आरो दा बिनि थाखायनो हयथ' माने बे फिल्मखौ नायनो मोजां मोननायनि थाखायनो माने जोबाखै आरो सानो आरो माने ओंखायनो बिराद खम जादों मोनो आरो मानसिफ्रा बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय गोजोनथाव खौरां रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय नैबे मबाइल नाम्बार 8452766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव